बियो मोनसे गिदिर कन्सपिरेसि बीटीसी आरो बर' हारिनि जा रैखाथि जानिखि रक्षा कवच जानिखि सिक्स शिड्यूल प्रोटेक्शन बेखौ धंस खालामनायनि थाखाय दिनै सासे रूपम राया सफैदों बाहिरानिफ्राय बीटीसीनि बाहिरानिफ्राय बावखुंग्रियाव इलेक्शन गेलेनायनि थाखाय गाबोन सोरबा मानसाव सफैगोन गाबोन कोनबा बहिरागतआ क'क्राझाराव सफैगोन गाबोन बिजनीआव सफैगोन फैगौ बिसायख'थियाव जायनिखि फैगौ एमपी बिसायख'थियाव दङ 2029आव 2030आव आरोबाव बीटीसीनि बिसायख'थि दङ 2031आव आरोबाव आसाम विधानसभानि बिसायख'थि दङ बे फैगौ फिउचार इलेक्शन्सआव जुदि मोनसेनिफ्राय मोननैनिफ्राय पाँचटानिफ्राय 10 बेबायदि जुदि बाहिरागत केन्डिडेट्सफोरा गेलेगोन जायनिखि बर' हारिया एथ' त्याग खालामनायनि उनाव एथ' सेक्रिफाइस खालामनायनि उनाव बिथांमोना जे बीटीसीखौ मोनदों बिटिआरखौ मोनदों रक्षा कवचखौ मोनदों बिनि भेलुआ मा थागोन बे सिक्स शिड्यूल ओनसोलखौ धंस खालामनायनि थाखाय मोनसे जा कन्सपिरेसि सोलिदों बेखौ आं दिनै एक्सप'ज खालामदों बीपीएफनि केन्डिडेट रूपम रायनि हेंथायै अति शीघ्र भेरि सुन जों महामान्य गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव हाई कोर्टआव केस रेजिस्टार खालामगोन रूपम राय जुदि केन्डिडेटखौ केन्सेल खालामा बा उइथड्रल खालामा बिथाङा बीपीएफ पार्टिया जुदि रूपम रायनि केन्डिडेटआ नमिनेशनखौ उइथड्र खालामा बीपीएफ पार्टिनि किन्तु 15टा कन्स्टिट्युएन्सि जे दङ बीटीसीनि गेजेराव गासैबो जायगायाव ट्राइबल मेजरिटी भट्सआ किन्तु खहा जागोन एथ' खस्थ' खालामनायनि उनाव एथ' त्याग सेक्रिफाइस रोजा रोजा लाइमोनफोर मुंख्लं जानायनि उनाव बीटीसी मोनदों आरोबाव एबसु एनडीएफबी आरो गोबां बर' हारिनि आफादफोर मुभमेन्ट खालामनायनि उनाव बिटिआरआ मोनदों किन्तु बे सिक्स शिड्यूल ओनसोलखौ धंस खालामनायनि थाखाय मोनसे जा कन्सपिरेसि सोलिदों बेखौ आं दिनै एक्सप'ज खालामदों बीपीएफनि केन्डिडेट रूपम रायनि हेंथायै अति शीघ्र भेरि सुन जों महामान्य गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव हाई कोर्टआव केस रेजिस्टार खालामगोन इलेक्शन पिटिशनजों आरो मोनसे खोथा आं जोबोद दुखु मोनदों जे बीटीसीआ मोनसे सिक्स शिड्यूल काउन्सिल बे सिक्स शिड्यूल काउन्सिलनि मोनसे रक्षा कवच दङ प्रटेक्शन दङ कन्स्टिट्युशनेल सेफगार्ड दङ सोरबा रूपम राया जायनिखि इलेक्शननि 1 मास सिगांसिम बे दिनै मार्च 2026 बियो फेब्रुवारि 2026 सिम बीटीसीनि बासिन्दा नङामोन मात्र 1 मासनि सिगाङाव इलेक्शन गेलेनायनि थाखाय रूपम राया गावनि भटार लिस्टखौ बीटीसीआव ट्रेन्सफार खालामबाय अलरेडि जो डकुमेन्ट्सआ रायजोफोरा नुनो मोनदों अलरेडि निउजाव नुनो मोनदों बे रूपम रायनि जायनिखि भटार लिस्ट बियो 2025 मायथाइयाव माबा बिजयगाव गामिनि बरसरा गामिनि 359 सिरियल नाम्बाराव दङ बे रूपम चन्द्र राय आरो बियो बङाइगाव डिस्ट्रिक्ट बङाइगाव भिलेज बरसरानि पोलिं सेन्टारनि भटार लिस्टसो आं दुखु मोनदों जे जायनिखि बर' रायजोफोरा एथ' खस्थ' खालामनायनि उनाव एथ' त्याग स्वीकार खालामनायनि उनाव सिक्स शिड्यूल प्रोटेक्शन मोनदों बीटीसीआव बिटिआरआव दा जों मा नुनो मोनदों मोनसे केन्डिडेटआ बीटीसीनि बाहिरनिफ्राय फैनायनि उनाव बावखुंग्रि समष्टिनिफ्राय बीपीएफनि प्रार्थित्व बा बीपीएफनि केन्डिडेट महरै बावखुंग्रियाव गेलेदों दिस इज ए कन्सपिरेसि बियो मोनसे गिदिर कन्सपिरेसि बीटीसी आरो बर' हारिनि जा रैखाथि जानिखि रक्षा कवच जानिखि सिक्स शिड्यूल प्रोटेक्शन बेखौ धंस खालामनायनि थाखाय दिनै सासे रूपम राया सफैदों बाहिरानिफ्राय बीटीसीनि बाहिरानिफ्राय बावखुंग्रियाव इलेक्शन गेलेनायनि थाखाय गाबोन सोरबा मानसाव सफैगोन गाबोन कोनबा बहिरागतआ क'क्राझाराव सफैगोन गाबोन बिजनीआव सफैगोन फैगौ बिसायख'थियाव जायनिखि फैगौ एमपी बिसायख'थियाव दङ 2029आव 2030आव आरोबाव बीटीसीनि बिसायख'थि दङ
2031आव आरोबाव आसाम विधानसभानि बिसायख'थि दङ बे फैगौ फिउचार इलेक्शन्सआव जुदि मोनसेनिफ्राय मोननैनिफ्राय पाँचटानिफ्राय 10 बेबायदि जुदि बाहिरागत केन्डिडेट्सफोरा गेलेगोन जायनिखि बर' हारिया एथ' त्याग खालामनायनि उनाव एथ' सेक्रिफाइस खालामनायनि उनाव बिथांमोना जे बिटिसिखौ मोनदों बिटिआरखौ मोनदों रक्षा कवचखौ मोनदों बिनि भेलुआ मा थागोन थैथां जुजिनायनि थाखाय हारिनि थाखाय थैथां जुजिनायनि थाखाय एनडिएफबि फंबाय बिदाफोर एथ' खस्थ' खालामदोंमोन बिथांमोना मेइन स्ट्रिमाव सफैबाय बिथांमोननि गोसोआ माबायदि फिलिं मोनदों जे जाय बिटिसि बिटिआर बर'लेण्डनि हानि थाखाय हारिनि थाखाय जों जुजिदोंमोन दिनै बे बिटिसिआव सोरबा बिटिसिनि बाहिरागत मानसिया सफैनायनि उनाव बिटिसिखौ धंस खालामदों तो दिनै आं मोनसे रिक्वेस्ट खालामदों बर' रायजोफोरनि सिगाङाव आं एकदम आंनि गोसोनिफ्राय एकदम खावलायदों जे दे पृथ्वीराज नारायण देव मेसा अजग्य जायो पृथ्वीराजा गाज्रि मोजां नङा बे दस्रा खोथा बेखौ बादो एसे समनि थाखाय बादो नाथाय आं जे खोथाखौ बुंबाय जे 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि उनाव जे रूपम राया आरो थार्ड पार्टीफोरा हाग्रामा सारखौ मिसगाइड खालामनायनि थाखाय जेनिखि 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि प्लेनिं सोलिदों बेनि हेंथायै इउपिपिएलआनो जा बिपिएफनि गासैबो तृणमूल कर्मीफोरानो जा एबसुआनो जा बर'आनो जा राजबंशीआनो जा जायनिखि बिटिसिनि प्रकृत बासिन्दा गासैबो रायजोफोरा बेखौ प्रतिबाद खालामनांगौ आरो रूपम राय जुदि केन्डिडेटखौ कैंसेल खालामा बा उइथड्रल खालामा बिथाङा बीपीएफ प्रार्थीया जुदि रूपम रायनि कैंडिडेट्स नमिनेशन को उइथड्र खालामा बीपीएफ पार्टीनि किन्तु 15टा कन्स्टिट्युएन्सि जे दङ बिटिसिनि गेजेराव गासैबो जायगायाव ट्राइबल मेजरिटी भोट्सआ किन्तु खहा जागोन बे स्पष्ट कथा आरो बे दस्रा पलिटिकल कथा किन्तु जुदि आं हारिनि फिसा महरै मोनसे खोथाखौ बुंनांगौ आंना स्पष्ट कथा जे दिनै मोनसे जायगायाव सासे सोद्रोमाया गुबुन हारिनि सासे सोद्रोमाया जोंखौ धंस खालामनायनि थाखाय परिकल्पना खालामदों इलेक्शन गेलेदों बेबायदि समफोर आरोबाव मोननै नङाबा मोनथाम समस्थियाव बेबायदि एखेनो जागोन नो वन हेज रेज्ड द भइस दिनैसिम एतबां बर' हारिनि संगठनफोर दङ मानि थाखाय बिथांमोना गावनि भइसखौ राइज खालामाखै दे बर' रायजोफोर आफादफोर जों जयैनो बेखौ जुजिगोन आरो रूपम रायनि जा प्लेनिं बा थार्ड फोर्सनि जा प्लानिं बिटिसिनि 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि थाखाय बेखौ जों स्टप खालामनांगौ जायखि जाया साम दाम दंड भेद बाय एनी पसिबल वे रूपम रायखौ स्टप खालामनांगौ बे बावखुंग्रि समस्थियाव आं इलेक्शन गेलेगोन आं देरहागोन आं देरहाया बे इम्पोर्टेन्ट कथा नङा होमबा रूपम राया बीपीएफ प्रार्थी महरै बावखुंग्रि समस्थियाव जे बेयो गेलेगोन बियो बर' हारिनि बर' हिस्ट्रीनि चेप्टाराव सबसे ब्लान्डार महरै बियो रेकर्डआव थागोन बेसो आंनि खोथा